हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायनानै लाबाय। नोंथांमोना बे भिडिअ नुनो मोनदों बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय साबगल कख्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै दखरानि मादावनो जिथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय नुथाय। बेहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारिया गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों आरो फरायसानो मान बिलाइ गथायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों।